खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय मैया आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे ब्लग होदोंमोन एग्जिबिशननि भिडिअ होदोंमोन नोंथांमोना बयबो अनसायदों मोजां नांदों आरो लोगोसे दायो नोंथांमोननो नैबे 64थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि जोंहा नाइट भिउखौ नोंथांमोननो होनाय जायाखै दे जोबोर मोजां जादों आरोना नाइट भिउआहाय आं नोंथांमोननो माखासे नाइट भिडिअ होनो होननानै सानबाय थादों बाट सम मोनैखाय भिडिअ बानायनाय जायाखै दिनै फिन आं नोंथांमोननि गेजेराव नाइट भिउआ माबायदि फैयो नैबे मेन स्टेज माने मेन पेन्डेलनिफ्राय आं गेटनिफ्राय भिडिअखौ जागायनाय जाबाय आं नोंथांमोननो मेन स्टेजनि गेटखौहाय दिनै आं नोंथांमोननो दिन्थिगोन जोंहा दिनै कमप्लिट जाबाय आरोना दे नायलांबाय था नोंथांमोना नै बेनो जाबाय जोंहा पेन्डेलनि नैबे गेट आरोना बरिया लाइटजों मोजां नुदों नै नाय गाबोन बेखौ अपेनिं खालामगोन नै जोंहा नै बिथिंहाय थालिर दंफां गायना दोनखाबाय नै जोबोर मोजां नांदों थारैनो जोबोर खस्थ'नि गेजेरजों नैबे जायनाखि मेन पेन्डेलनि गेटआ थारैनो महर लाबाय जोबोर मोजां जादों बेनिफ्राय नैथिंहाय नै आरोना नाय एसे नायलाय नै नाय नोंथांमोननो जास्ट आङो नाइट भिउआव माबायदि नुयो नैबे दैमु नोगोर डिमाकुसि जोंहा 64थि बोसोरसालिया जथुम्मा बेयाव मेल जागोननि जोंहा नाइट भिउआ बोरै फैयो बेखौ जास्ट बानायदों आङो बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो हागोन नायलांबाय था मेन गेटनि भिउखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो दे नाइटआव माबायदि नुयो नोंथांमोननो आं दिन्थिनो नायलांबाय था बेनो जाबाय मेन गेट आरोना बेखौ गाबोन इनिग्रेसन खालामगोन बेखौ अपेनिं खालामगोन गाबोन नै सुपार हिट बानायखादों बेनिफ्राय सिङाव हाबदोनि सिंनि नाइट भिउखौ बोरै नुयो एसे दिन्थिनानै होनो आङो नैबे खांख्राइ मास्कटखौहाय गाबोन बेखेवनाय जागोन आरोना नै बेखौ गाबोन बेखेवगोन नाय बेखौ गाबोन बेखेवगोन दै नाइट भिउआव नाय माबायदि नुयो एसे मुर्तिखौहाय नै बानायगासिनो दङ दाबो बरिया दिनै हरसेनि गेजेराव निखिनिया खामानिया जानांगोन आरोना नै ओंखायनो बानायगासिनो दं खांख्राइनिया अलमस्ट कमप्लिट जाबाय गाबोन बेखौहाय बेखेवगोन आरोना नै हरसेनि नैबे नाइट भिउ दे लोगोफोर नै बेबायदि फुरा फुलजों सिनारि खालामजोबना दोनदों आरोना जेसेबां गभर्नमेन्टनि मानसिफोरा फैगोन बेवहायनो थानानै रेस्ट लागोन आरोना नै गभर्नमेन्टनि थाखायनो बेखौ बनायनाय जादों नै न'फ्रा आइ लाभ डिमाकुसियाव एसे सर्ट भिडिअ लानो आं नोंथांमोना दे नायबानो जाबाय नैबे आइ लाभ डिमाकुसिखौहाय हरावबा जोबोर मोजां नुयो दै लाइटजोंहाय जोबोर मोजांजों आरोना बरिया सिङावहाय लाइट दङ बरिया नांखायो सानाव एसे खम नुयो नै लाइटजों बरिया नुयो
थिग नैबे एग्जिबिशन गेट खाथिनि एसे नाहरबानो नै बायदि नोंथांमोनहा नुनो मोनगोन बेवहाय फटक शट खालामनांगोन दे नाइटआव बोरिया जागोन नैरा लाइट होबाय मैया होयाखैमोन लाइटनियाव फिटिं खालामना फैनो हाबाय नै बोरिया नांदों नै नोंथांमोना नियाव फैनानै फटक लानो हागोन दे नाइटआव मोजां नुगोन लाइटजोंहाय मोजाङानो मैया होआखैमोन बैयाव दायो होबाय नै दिनै बावसो लगायदों बेखौ मोजां नांदों गभर्नर हाउसनि नैबे नाइट भिउ दे लोगोफोर नै बायदि पुरा फुलजों सिनारि खालामजोबना दोनो आरोना जेसेबां गभर्नमेन्टनि मानसिफोरा फैगोन बेवहायनो थानानै रेस्ट लागोन आरोना नै गभर्नमेन्टनि थाखायनो बेखौ बनायनाय जादों नै न'फ्रा एसे रुम सिङाव दिन्थिनां नै बेफोरबायदि आरोना नै मोनसे रुमखौबो दिन्थिनो आङो नै बे मोनसे रुम आलासिफोरा बेयावनो रेस्ट लाफैगोन दे नैरा नै जोंहा हरनि 1टा जालायलायबाय थेवबो खामानि मावगासिनो जोङो आइ कार्डनि नै कभारफ्राव जों सोना लादों फार्स्टआव हाना लाग्रोदों ओमफ्राय कभाराव सोना लादों आरोना थेवबो नोंथांमोननो आङो नैबे बेस्थ'नि गेजेरजोंबाबो नाइट भिउनि डेक'रेसन खालामनायखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिदों आसा खालामो नोंथांमोना मोजां नांदों नङा होमबा बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था नङा होमबा नायलांबाय था नैबे 64थि बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफाद जोंहा गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन आरोना गाबोन माने दिनैनिफ्रायनो स्टार्ट जागोन जोंहा फुंनि 9 बाजिनाय लोगो मेन गेटखौहाय अपेनिं खालामगोन नोंथांमोना गुबुन मोनसे ब्लगावहाय नुगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे एक्सट्रा नाइट भिउनि थाखायल'सो आं नैबे भिडिअखौ बनायनाय जादों आसा खालामो नोंथांमोना मोजां नांबाय आं भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला नैबे रुमनिफ्रायनो नैबे खामानि मावनायनिफ्रायनो नैबे भिडिअखौ आङो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव आङो मेन गेट इनिग्रेसन खालामनाय बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बाय बाय एसे बाय बाय होनदो दे बाय बाय